बिसोरो बिदा बिनानाव आयु ओइ सनाफोर बिब'नि गस्ला थालांदों बेखौनो मोनगानदों नै गथ'फ्रा ओइ नै बिदा बिना एकदम बिदा बिनानाव जि अरलायबाय थायोहाय मागा अरलायनायल' खालि अरलायोल' नै बिब'नि गस्ला थालांनायखौ गानलायनो जि सेलायलायबाय दसेनो नै ओमफ्राय आंनोबा मोजां गानाखै होननाय जादोंदां नै बिब'नि गस्लाखौ गाननानै लाबाय नै मा होननाय जाखो दे अरलायलायबायल' थायो कुतु लुसि आयु गैलाहाय मायदि अरलायगासिनो नायलाय गेलेदों जि गेलेदों आयु गैला गस्लाखौ बिदिनो अरबाय थायो मा जादों दे दुगै होनायनि मा लाबबाव देलाय आं एफा खस्थ' थुखैबाय दे बिसोर सानैखौ ओमफ्राय नै दाहायाव माबायदि उन्दुगासिनो नायलाय बिब'नि गस्लाखौ गाननानै लानानै देलायनो आयु बिदा बिनानाव आरोना नै गस्लाखौ होनदों दा ओइ नोंल' गाननांगौ नामा बिदानो गानहोनो गोसो गैया नै इयो बिनानावा जि गाज्रि हैनो ए लुसि मानो इदि खालामबाय थादों नायलाय माबाया दाइरदा आरो होलायबाय बिनानावखौ ओमफ्राय बिमादैया आरोना बिमादैया जि फट' साफायनो नागिरगासिनो मोनाखै आरोना बिसोरखौ अरलायलायबाय थायो नुवाखै बिनानावखौ माबायदि नुवाखै अरगासिनो बिनानावखौ आंना लुसिया ओइनो उथि उथिबाय लुसिया नै ओमफ्राय नै मानसिया जोंना नै एफानि खिफिनाय मोनामसिनो थांदों नै न' सिङाव हाबनो नागिरगासिनो बिदा बिनानाव बिराद सैथान आं थुखैनायनि जेबो लाबानो गैलाहाय बिब'नि गस्लाखौ गानला जाहैदों हनै आयै बिफाखौ नायनो थांबायहाय गैलाहाय बिफाजों नायलाय बिब'नि गस्लाखौ गानथ'लानो तो हेलो गाइस वेलकाम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरनाय जाफिनलायबाय भिडिअ थारियाथ' एकदमबारे गोबाव जागासिनो आरोना मानो होनबाथाय टाइम मोनाखै दासान्दिसो ओमफ्राय आं दाख्लै खिन्थिदोंमोन ना खेथि खालामदोंमोन होननानै जेनेबा आमाइलानाव ओमफ्राय मारना सारना नाखांबाय आरोना गासै बेनिखायनो दिनै ब्लग भिडिअ बानायनो थाखाय सम मोनफिनबाय आरोना बेनिखायनो आं ब्लग भिडिअ दिनै नोंथांमोननि गेजेराव फैफिनबाय गोबाव समनि उनावबाबो ओइथिं आरो गपि लयलायाबो बेमार जाना दोंनो गपिखौ नायनो थांनो नायदो आरोना खाथिथ' नङा एसे गोजानानो जायो ओमफ्राय दा टाइमाबो जाखाबाय 3:30 आरोना जोङो थांनायावनो खमसे खम मोनालांखागोन आरोना ओमफ्राय नायनोसै थांसै नायनानै फैनोसै मानसिखौ मानो होनबाथाय लोगो नालाय नायाबाबोथ' जाया नालाय टमटम भारा लादो रिजार्भ लादो टमटमजों थांसै मानो होनबाथाय जों साब्रै थांगोन बाइकजों थांनो हाया नालाय साब्रै गाहाम बेनिखायनो टमटमखौ लानोसै टमटम लानानै थांसै बिमादैया देलायहोगासिनो लुसि आरो दाइरदखौ फोथा फोनना होबाय माने इखौ आंनि लुसिना दाइरदमोन लुसिना दाइरद इयो दाइरद ओमफ्राय लुसि आरोना एकदमबारे जानाव सैमा मावजिनि जेबो आंखाल गैला आरोना मावजि माब्रै दोङो फिसा सैमा दोङो ना मावजिया आयै सैमाफोरखौसो गानहोबाय आं इमान दिननिफ्रायनो दोङो आंखौ दिनसिम गानहोनाखै लाजिना खारबाय बुंनायखाय इसोरखौसो गानहोबाय होननानै ड्रेसफोरखौ दुखु जाबाय थांबाय थानांसिगोन आरोना बारा गोबाव थाजाबाय थाया आरो बारा गोबाव थानोबो हानाय नङा मानो होनबाथाय गोजानबो जायो नालाय ना आरो मोनाबाबो एसे प्रब्लेम जायो आजिखालि आरो बारहावायाथ' गाज्रिखा लामाफोराबो आरो मा बुंनो 4 लाइनबो बानायना होगासिनो नालाय गारिफोरा एकदमबारे हेरफेर नांथ'ना दा आरो मैयाबो मोसौ मासे एक्सिडेन्ट खालामना थांदों आरोना बाइकआ गोलैदिया मोसौआ लांगा खुगा जिलांजोबदों आरोना बेनिखायनो एसे मोनाफोराव गारि गाखोनो रिक्स थायो आरोना गिनो गोनां खमसे खम बेनिफ्राय जोंना गपिमोननिसिम बुंनो गोनांबाथाय बेनिफ्राय सिमेन्ट सापरिसिम जोंनिफ्राय 5 किल'मिटार जायो ओमफ्राय आरो सिमेन्ट सापरनिफ्राय गपिमोनसिम 5 किल'मिटार 10 किल'मिटार आरोना ओमफ्राय थांलाय फैलाय 20 किल'मिटार एबा बारगोन आरोना 20 किल'मिटारनि बारगोन दामा थांबाय थानोसै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय एकदम उन्दुनायल' आरोना दाइरद ओइ जाम्बा ओइ सिखार उन्दुनाय फोथा फोनलायनाय दुगैनानै देलायलाय जानानै उन्दुना थाबाय थायो
आं ओंखारनानै फैग्रोबाय आरो ना ओमफ्राय सिस्टारमोना ओंखारगासिनो मिथिखायो अलवेज माने देलायनाय मेकआप माबा माबि खालामनायाव माने हिन्जाव मानसिफ्रा उन जाखायो होननानै आरो ना टाइमानो थोआ माने जोंनि देलायबाबो ओंखायनो आं फैग्रोबाय ओमफ्राय लामायाव टमटमा नेना दं नालाय टमटमाव आं गाखोना थाहैग्रोनोसै ओमफ्राय बिसोर फैबाय थाथोंसै सबाब गैयैफ्रा डाइरेक्ट आरो लुसिखौ लाफाबाय माने बिसोरो देलायनायाथ' ओरैनो लेजिखा खामानि गैयैफोरा बिसोरखौ लांसै आरो कपिखौ नायना फैथोंसै बा कपिला न' मोनफैबाय आरो ना बिसोरो मालाय पाकानि न' जानाय बायदि माबा नङा औवानि बेरानि नङा आरो ना नोजोर नांगोन सानदोंमोन आं मिथिबाय लोमजानाय मानसिनाव खानायफ्रा आना लायो जाम्बा बायदि मा गोलाव लायो आंनाथ' गुसुंखा आरो ना बिबानो मोन नामा 10,000 लादो बायनानै मानैथ' मिथिबाय बायबारलाय बिला बायो नालाय मोनगो बायदि ओइ सैमाथाय होननाया गपिना सैमाथाय सावनो हाबानोहाय नों बायदि मानसिया सावानाखायनो खावनायसो जाखायो जि थगायनानै दा उथिनायाखै जाहैबाय बिसिनानिफ्राय ओमफ्राय दा नायफैबाय माने बेरायगासिनो आरो दै दिनसो बेरायनो हादोंलै लोमजानाय मानसि बिदि बेरायबाय थायो थगायलायोना जि अनदों नालाय मोनगोन बायदि सानदों रायो आं बिनि नोजोर नांगोन सानना फोथा फुना सान हाबनायदो मोनानायदो ग्रोब मोनफैनाय जादों आरो ना मानो होनबाथाय साना थाबनो हाबोना 4ता बाजियावनो हाबो साना ओमफ्राय दा थांसै नायबाय नालाय मानसिखौ बारा गोबाव थानाय नंला हरनि सम ना गिनो गोनां आजिखालि डाइरेक्ट लुचि मानायखौ एकदम थुखैनानै माने फोथा फोनना लाबोखादो आरो ना मानो होनबा नोजोर नाङैनि आरो ना आंना खनाफोरखौ गपिनि रुमखौ नायना लानानै बेसे बरिया जाना दोङो नालाय साफाथारलै फिथाइ मान नोंना ए जाङिया गुलि होनदों ना बारा गोबाव थाबा जाबाय थाला बेमारियानो जेबो टेनसनानो गैया माने फ्रिसो मबाइल नायबाथाय बेमारिया खिथि जायो जों खारबोलायदो होसोनानै फैलायदो नायनो थाखाय गाजायो लोमजाबा मानसिखौ हिन्जाव सिखाव बायदि नुखायो माने मालै सिख्लाफोर आसु डाइरेक्ट लुचि मादैमोन थांखो बिसिनि मुखौ गाखोना आसु आंमोनलै ओइ सानसेयाव हाबसिनो थाबाथाय लाखोमागोन इयो लाना फैना बाबा सना फै एनसाक फै ओइ अरना गिया एनसाक रोंबायथ' टेक्ला लानो खुलुम बाबाखौ खुलुम बाबाखौ कुटु बाबासोबा ओइ बार थाना होलाय सानदे एगारा अरलायथों खात्राखा आया फै थांसै न' थांसै न' थांबाय थानोसै बेमारिया थाथोंसै ना मा होनो बेमारि मोजाङैसो लंपेन्टफोर आराम गानना था गोजांनायफोराव मोजां बोथोरगा गेलेनो मोजां मोनथारदों फै ओइ थादो लरफय बाय थादो मादै दाबा जोङो न'आव थांबाय थानोसै आरो ना मोनाबायबो नै मबाइल खोमसि जाजोब्बाय आरो ना जेबो नुला ओमफ्राय टमटम आथिं दङ एसे गोजान नालाय जायगाया थांबाय थानोसै